मेट्रिक आनजादनि फिथाइखौ लानानै बाक्सा सालबारिनि ग्रीनलैंड इंलिश एचएस स्कुलावबो गोजोनग्लायनायनि थासारि। मेट्रिक आनजाद लिरनाय 40 फरायसाफोरनि मादाव 40 100% मोजां फिथाइ मोनफुंदों सालबारिनि ग्रीनलैंड इंलिश एचएस स्कुलनिफ्राय। 40 फरायसाफोरनि गेजेराव 7 डिस्टिंक्शन, 8 फरायसाफ्रा स्टार मार्क, 23 सेथि मासि आरो 2 नैथि मासियाव उथ्रिनो हायो। मोनसे मेलगोनां हाबाफारिजों उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोर आरो बिथांमोननि बिमा-बिफा एबा दिथागिरिफोरखौबो गांफा आर'नाइ फालि होनानै मान बावदों फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा। हाबाफारिनि गेजेरजोंनो देग्लायनि एचएस सेथि बोसोराव ग्रीनलैंड इंलिश एचएस स्कुलाव आर्ट्स, साइन्स, कमार्स मोनथाम आयदायाव बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि सुबिदा होनाय जागोनखौ फोरमायदों फोरोंगिरि राजु तिर्किया। मोनदों थेवबाबो आङो आंनि रिजाल्टखौ बेनिफ्राय साबसिन खालामनो नागिरदोंमोन 90+ सानदोंमोन थेवबाबो आङो गोजोननाय मोनबाय आरो इखिनियावनो आङो जाहाथे एचएसआव बांसिन इनसे मोजांसिन रिजाल्ट खालामनो हायो इनि थाखाय आङो नाजासिगोन मोजाङैनो आरो आंनि बेसेबां पार्सेन्ट मोनदों? आङो 88% मोनदों। थांखिखौ इन्जिनियारिं लाइनाव थांनो नागिरदों जेडब्लिउ एग्जाम एन्ट्रेन्सखौ माबा पास खालामनायनि IITN जानो नागिरदों। आं आंनि बिनानाव फंबायमोननो बिदिनो सिखायो एग्जामनि सिगां बिसोरो गासिबो खौ मोजाङै प्रिपेयार खालामना लाखा होननानै। आङो एग्जाम बन्दफोराव आङो 4:30 उथिनानै आङो बिदिनो ब्रास खालामनानै आं मोजाङै फरायोमोन। आङो सानसे फरायोमोन। आङो रेस्ट लायोमोन, दै लोङोमोन। आंनि पेरेन्टसफोराबो आंखौ गाइड खालामोमोन। आंनि मायाबो मोनायाव आंदो हरसे थाफायोमोन। बिसोरबो आंखौ बिदिनो मोजाङै बिदिनो मोजाङै खोथायोमोन। आंखौ बिसोरो बिराद हेल्प खालामनो होदो। आंनि मा बाबा मोना माया आंदो हरसे थाफायोमोन फरायनायाव। आं उन्दुआबा बिबो उन्दुआमोन आंखौ बियो फरायनायाव उथिनानै थाफाबाय थायोमोन। बाबायाबो फैबाथाय बिदिनो आंखौ फरायनायाव हेल्प खालामोमोन। इफोरबायदिखौ फरायना गाइड होयोमोन। आंनि बाबाया माबायाव मावो इडियाव मावो इनफोर्समेन्ट अफ डाइरेक्टर। आङो सुमुवागातिनि आंनि मुङा जाहैबाय प्रियांका गयारी। आंनि बाबानि नामा बिरेन गयारी, मानि नामा माइस्रि गयारी। बिसोरखौबो दा जाय क्लास 10 दङ बिसोरो मेट्रिक केन्डिडेट जागोन। बिसोरखौ आङो मोजाङै फराय होननानै मोजाङै बिसोरो एग्जामनि सिगां प्रिपेयार खालामना लाखा। मेथ्सफोरखौ मोजाङै मेथ्स एडभान्सफोरखौ मोजाङै प्रेक्टिस खालामबाय थाथो। बिसोरबो मोजाङैनो जोंनिसाय बांसिन बिसोरबो 90+ लाखिनो हाथो। बिसोरबो मोजाङैनो हेफाजाब होदोंमोन। जोंखौ टेस्ट लायोमोन मोजाङैनो। सारमोनाबो बुहुत मोजाङै फोरोंदों। सार राजिबमोन, बिदा सार कपिलमोन, सार सायखंमोन। जोंनाव बुहुत टिचार्सफोर दङ बिसोरबो जोंखौ बिराद हेल्प खालामदों। दे 88% लानानै आंनि मथे 90सो थांबावबा एसे गोजोननाय मोनबावसिनगौमोन आरो। फरायसुलिफोराबो बेबायदिनो आंनि फिसाजोनिख्रुइ साबसिन हामसिन खालामबावबा मोजांसिन मोनगोन। जोबोद गोजोननाय मोनदों। बेसेबां पार्सेन्ट मोनदों? 87.5% मोनदों। फरायनायाथ' मोजाङैनो फरायदोंमोन, टिउसन ओरैबो लादोंमोन। ओमफ्राय आंनि फरायनाया फुङाव फरायदोंमोन आरो बेलासियावबो, ओमफ्राय मोनाबिलि ओमफ्राय हरावबो फरायनाय जादोंमोन। नोंनि थांखिया मा जागोन? आंनि थांखिया इन्जिनियारिं बानायनाय। जोंहा आइया अंगनबादियाव मावो, ओमफ्राय बाबाया कपारेटिभ ससाइटियाव मावो उदालगुरियाव। आंनि फंबाय बिनानावमोनखौथ' बेखौनो खावलायोदि बिसोरबो मोजाङैनो मोजां गासिबो मार्क लाखिनो हायो आरो जौगानो हायो। बिदिनो मोजां रिजाल्ट बानायलांबाय थानो हादों होननानै खावलायदों। आंनि फोरोंगिरिमोनाथ' बिराद मोजाङैनो हेफाजाब होदों। सोरबा सारमोनाथ' न'आवबो थांना सिखायदों, टिउसनबो लादों। सारमोना रोङिखौ सोंना लानो होदों। आंबो मोजाङैनो सोंना लादों बिसोरनिफ्राय। जिखौ रोङाखै बेखौ सोंदों। बिदिनो आरो सारमोना बिराद गोबां हेफाजाब होदों। गांबायाव मोननो हादों। ओं 87.5%। मैयानि रिजाल्टआ हरखाब रिजाल्ट होनाय बादि जों मोनदों। मानोना जों मोनथिदोंमोन आसामनि शिक्षा मन्त्रि रनज पेगुआ 30 मे खालिसो फोसावगोन होनना बुंदोंमोन। नाथाय मा कारनाव हरखाब रिजाल्ट होखो बेखौ हमदांनो हायाखै। नाथाय जोंनि फरायसाफोरनि रिजाल्टखौ जोङो
मोजाङैनो मोनदों आरो सेटिसफेक्टरि जोंनि बे ग्रीनलैंड स्कुलनिफ्राय 40 स्टुडेन्टसफोरा बा फरायसाया मेट्रिक लिरदोंमोन जोंनि बे फरायसालियाव साफ्रोमबो स्टुडेन्टआनो लेटार मार्क दङ जोंनि फरायसालिनिफ्राय सा 7 डिस्टिंसन मोनदों आरो सा 7 स्टार मोनदों आरो 23 फरायसाया फार्स्ट डिभिजन आरो 2 सेकेन्ड डिभिजनाव पास जादों आं गासिबो गार्जेनखौ बेखौनो खावलायगोन जे जोंनि बा गासै फरायसाफोरखौ गार्जेनफोरा मदद होनांगौ आरो गार्जेनफोरा गथ'जों एसे नांफानांगौ आरो गथ'खौ अरायबो केयार लानांगौ अब्लाना फरायसाफ्रा फरायनायाव मोजाङैनो साक्सेसफुल जानो हायो जे आं मेसेजखौ बेखौनो होनो सानो जे जोंनि फरायसा फरायसुलिफोरा फरायनांसिगौ हार्ड एन्ड सोल फरायनांगौ मानोना साइन्स एन्ड टेक्न'लजिया जाबाय दिनै फरायसाफोरखौ इडुकेसनाव पारफेक्ट इडुकेसन मोननायनि थाखाय डाइरेक्सन होदों आरो बेयो माने दानि गोदान बुहुमनि मोनसे अर्डार পৰীক্ষাত যিসকল ছাত্ৰ ছাত্ৰী উত্তীৰ্ণ হৈছে মই সকলোলৈ অভিনন্দন জনাইছোঁ আৰু আজি আমি আমাৰ গ্ৰীণলেণ্ডৰ 40 গৰাকী ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে পৰীক্ষাত অৱতীৰ্ণ হৈছিল আৰু সকলোৱে ফাৰ্ষ্ট ডিভিজনত পাছ কৰিছে সিহঁতৰ ভিতৰত 7 জন ডিষ্টিংশ্যন পাইছে আৰু 7 জনে ষ্টাৰ পাইছে বাকী সকলোৱে ফাৰ্ষ্ট ডিভিজন পাইছে গতিকে আমি শিক্ষকসকলৰ ফালৰ পৰা প্ৰতিজন ছাত্ৰ ছাত্ৰীসকললৈ আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আজিৰ যেহেতু সায়েন্স এণ্ড টেকন'লজিৰ যুগ প্ৰতিজন ষ্টুডেণ্টক সায়েন্স ষ্ট্ৰীম কমাৰ্চ ষ্ট্ৰীমত যাবলৈ মই অনুৰোধ জনাম আৰু যাতে সিহঁতে ডক্টৰ ইঞ্জিনিয়াৰ প্ৰফেচাৰ হৈ অসমবাসী বা ভাৰতবাসীক সহায় সহযোগ আগবঢ়াব পাৰে আৰু এক বিশেষ মানে ইনফৰমেশ্যন যে আমাৰ গ্ৰীণলেণ্ড স্কুলত হায়াৰ ছেকেণ্ডেৰী ফাৰ্ষ্ট ইয়াৰৰ কাৰণে এডমিশ্যন চলি আছে আৰু এইটো সম্পূৰ্ণ বিনামূলীয়া এডমিশ্যন হৈ আছে গতিকে যিসকল ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে গ্ৰীণলেণ্ডত ফাৰ্ষ্ট ইয়াৰ ছায়েন্স আৰ্টছ কমাৰ্চত এডমিশ্যন ল'ব বিচাৰি আছে সিহঁতক আমি আহিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ আৰু আমি আমাৰ ফালৰ পৰা একেবাৰে সম্পূৰ্ণ বিনামূলীয়াকৈ এডমিশ্যন দিবলৈ চেষ্টা কৰিছোঁ আমাৰ এডমিশ্যনটো অহাকালি 24 তাৰিখৰ পৰাই আমি আৰম্ভ কৰিম 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन